आंना बेनो चेनेलानै ओमफ्राय आरो नै मनायावबो दङ मना गेजेरसे आरो नै दोआवबो सोमना दोनदों बे गोथां आरो इगनर खालाम न'फोरखौ नै ना एवगासिनो दङ जोंहा एथो बालाबोथिया बे मागुरलै नैबे मागुर नैबे नाथुरि नाथुरि होनो बेयो बे मागुर बालाबोथिया आरो नै मागुर मासे दङ बालाबोथिया एवगासिनो दं साराया गोसोम जोंहाना माबायाव एवोना माबायाव सङो मा होनो अदाबाव सङोना ओंखायनो गोसोम नै ओमफ्राय न'खौबो लिरथ'वाखै जोंहा बेरा दुमनानै दोनदों इगनर खालाम आरो बेफोरखौ जायो ब्लग बानायनो रोङा लोगोफोर जास्ट मोनाबाय नालाय थेवबो बानायना नायदों बिलाहिजों संगोन हागासिनो दङ गोथाव जागोन आरो वाव मोनखाबाय नामा मबाइलाव एसेल' नुयो निलाय दंबावोना आरो मबाइलाव एसे नुखायो नै गामियाव न' खाथियावनो आरो बान्दो सारनायमोन ओमफ्राय ना फिसा बायना लाबोबाय हर मानि सायगासिनो दङ नै हर जालायलांबाय सानजौबो दङ आरो माखासे फोरानबाय ओमफ्राय आरो नै मनायावबो दङ मना गेजेरसेखौनो हमना ला नै एसेल'सो खम हरबाबो जोबनाय नंला ना फिसा आरो नै ना फिथिख्रि नाथुर नास्राय ना गोरि बेफोरबायदि दङ फोराननानै जाबाय थानोसै नै बासिनांगौ खाथियावनो नै अरबो सायगासिनो दङ अरबो सुखादों आरो नै दोआवबो सोमना दोनदों बे गोथां आरो नै माबानो बेयो सारखांनानै हमना लाबोनाय सेरा हमनाय ना मा होनो बेखौ नै ना थेंगोना दङ ना गोरि दङ नास्राय ना दङ मागुर माफा मानै दङ आरो नै संग्रायावबो फोराननानै दोनदों संग्राय माने सानदांगा ओद माथो बैग्रिसो इयो अ आमलाइसो बियो अबेहाय अ बोरो बाथाम नैबे संग्राय ना गिलिर माथो गोलैगोन नामा आयौ गिलिरथार नै फोरानबाय नै बियो फार्स्ट फोराननाय ओमफ्राय नैबे सेकेन्ड आरो सायनो दंबावोसो बहुद बुरजा जाखासिगोन 9 केजि गासै आरो न'नि हमदेरनायबो दङ बायनायानो 9 केजि न'नि हमबाय माखासे आरोबाव फोरानना जाबाय थानांगौलै आं थिखोना दोनफिनसै अर खाथियाव जिरायखाबाय नै ओमफ्राय सायगासिनो दं आरो बेखौ होदेरबावनोसै संनायाव नामा जाबाय संनायाव होदेरबावनोसै बेखौनोथ' माला सायखांबावनांगौ जाखो हा ए ओरैबायदि गगा मोननानै दङ आङो फुङाव बाइक सालायनानै बार जानानै बुंनोनो नाङा गन्थंआ खोलाबगासिनो दङ सामब्राम होबाय ना एवनाय थावआवनो होखाबाय सामब्रामा एसेल' जाबाय माथो जागोन दे बे टमेट'आ हरदो ना बानलु नांगौ बानलु देनाय बानलु देनाय होखाबाय ओमफ्राय ओंख्रि मोनगौमानि आङो दसे माबा नायनोसै आरो लोगोफोर
आंनि चेनेलखौ चेक खालामनि र' आङो ओंख्रि मोनगौमानि आंनि चेनेलखौ चेक खालामसै आङो नै दा आङो चेनेलखौ चेक खालामनि र' आङो नायनाय जाथाराखै दहाय फिल्म नायबाय थादोंमोन वाइफाइ कानेक्ट खालामना लाग्रोनि अके लोगोफोर वाइफाइ कानेक्ट जाबाय चेनेलखौ एसे नायनोसै आङो र' दसे लोगोफोर जाय आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो नै आंना बेनो चेनेला नै जाय साबस्क्राइब खालामाखै खालामदो चेनेलखौ भिडिअसफ्रा नै दाख्लै ब्लग होना नायदोंमोन नै साहित्य सभा डिस्ट्रिक्टनि साहित्य सभा जादोंमोन एडभार्टाइज ओंखारदों एडभार्टाइज बेखौ आं स्किप खालामा नाय अके एडभार्टाइजआ जोब्बाय नै दाख्लैनि आंनि ब्लगमोन आरो बियो माय गड माने आङो भइस अभार होनानैसो माबादों आरो लाजिना ब्लग खालामफेराना पाब्लिक प्लेसाव बेफोरबायदि जथुमायाव आरो बे जथुमाया स्टार्ट जादोंमोन जोंहा आरो बिराद एमबि नांगौ ओंखायनो बांद्राय ओइचडि खालामनो हायासैलै क्वालिटिया एसे डाउन जाबाय जाय बे ब्लगखौ नायाखै नायहैदो लोगोफोर आंनि चेनेलाव चेक खालामनानै नै लाजिनाय मोनो गावखौ बेबायदि नुबा भिउफोरखौ देखायनोसै एसे नायलांबाय थायोब्लानो जाबाय नै जाय साबस्क्राइब खालामाखै खालामदो चेनेलखौ आं देखायनानै होबावबाय नै अके लोगोफोर दायो आङो नै ओंख्रियाव दुन्दिया होनो लांफैदों ओमफ्राय दुन्दियाबो खानाय गैखाया बारियावसोमोन आरो आं जावफ्लेना गायनायमोन नै देखायनि र' दुन्दिया नै बरिया जावफ्लेना गायनायमोन आरो बैथिं मटर दङ एसे हर जाबाय मोजां सिनायला भिडिअनि क्वालिटिखौबो आङो माने 4Kआव शुट खालामासैना ओंखायनो एसे गावदों नै बोथिसेनिल' ना फुयो ना मायो जायखिया फुनसै ना नै दुन्दिया लोगोफोर गोरलै बरिया बारा देराखै जायखिया फुनसै आङो रोजाथ' आरो माथो जबायसो हा नैलाय आं फुगासिनो दङथ' बरिया मोदोमो इथिं दुन्दियानो जोब नै गासिबो दुन्दिया आरो नै ओरै दंजोबो मटर दङ ओइ बे गुफुरा बै देरख'नो हायिखौ ओइ नैथिं हासार खम एसे बारा जायाखै नै खाबाय दुन्दियाखौ ओंख्रियाव हैनोसै एबार टमेट'जों ना बिदै बरिया खहाबगोन बेजोंनो आंहा दा नै मागुर खर'आ गोदौगासिनो दंखायोलै सयथि टमेट'जों मोनबायानो हम अलमस्ट बरिया जागोन बियो रियेलाव जानो नुनायाव मोजां नुवाखै जानो हागौ दे होदो दुन्दियाखौ मोदोमबाय एबार दुन्दिया बरिया
आं एरना होनोसै ना संख्रि साखिदो नाखौ नायखानाङा आरो नै नाया जेंगाव जेंगाव रग' रग' दायो लोगोफोर जानायनि सम मोनबाय ओंख्रिया एबार जानोसै आरो आं लुबायानो नै जेबो गैया बेलाहिजों नाजोंल' ओमफ्राय जोसा ओंखाम बेजोंनो लागायनोसै जानाया गुदुंथार माथो बेजों लागायनोसै बरिया जोसा ओंखाम दे लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गुड नाइटसै जाबाय थानोसै